हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। इन्डियान नेभिनि साख्रि ओंखारना फैदों 10 पास जानायफोरनि दा नोंथांमोना भेकेन्सिखौ नुनो मोन्दों 300 अल इन्डिया जागोन एप्लाइआ। दा एप्लाइआ स्टार्ट जाथ'वाखै लोगोफोर, लास्ट डेटआ 2 नभेम्बरसिम थागोन। दा एप्लाइआ 29 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जागोन। दा बे पस्टआ अल इन्डिया। दा बेनिफ्राय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो बैसो बेसेबां नांगौ जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा अफिसियेल नटिफिकेसन होनाय लोगो लोगो दायो डिटेल्स फैथ'वाखै बारा, थ' बेनो जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेसन सफैग्रोदों। दा नोंथांमोना बेखौनो नायनानै लाग्रोनो हागोन। दा नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो। दा इन्डियान नेभि आरो लोगोसे आसाम पुलिस बेनिफ्राय HSLC इन्डियान आर्मि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा लोगोफोर जों नायनोसै अफिसियेल मोनसे सर्ट नटिफिकेसन जेराव गासैबो डिटेल्सआ गैया, अब्लाबो नोंथांमोना क्वालिफिकेसनखौ मोनगोन, बेनिफ्राय बैसोखौ नोंथांमोना मोननाय जागोन आरो नोंथांमोना रानिं खालामनांगोन। जायफ्रा फिजिकेलि फिट थ' नोंथांमोना रानिं खालामनो थांनांगोन। दा बेनो जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेसन इन्डियान नेभिनिफ्राय फैनाय। दा नोंथांमोना बेखौ नुनो मोन्दों भेकेन्सिया 300। दा बेयाव मोनसे लोगोफोर ब्लार नुदों, मानोना बियो मोनसे सर्ट नटिफिकेसन। जेब्ला फुल नटिफिकेसन फैगोन अब्ला नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन आरो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलडबो खालामना लानो हागोन डिसक्रिपसननिफ्राय। दा बेनो नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन, पार्सेन्ट बिनाय गैया बेयाव। दा बेनिफ्राय नोंथांमोना भेकेन्सिखौ मिथिखाबाय 300। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिनि बैसोआ जाहैबाय लोगोफोर ओरैबायदि जागोन, नोंथांमोननि बैसोआ 1 एप्रिल 2022 निफ्राय लानानै 31 मार्च 2005 नि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइखौ खालामना लानो हागोन इन्डियान नेभियाव। दा बेनो लोगोफोर, बेनिफ्राय नोंथांमोना इन्डियान आर्मिजों सेम खारनांगोन, बेनो जाबाय 1600 मिटार्स खारनांगोन। बेनिफ्राय टाइमा एसे बारा 7 मिनिट्सनो नोंथांमोना टाइमखौ मोननाय जागोन। दा बेयाव क्वालिफाइड जायोब्ला नोंथांमोनखौ रिटेन टेस्ट लानाय जागोन आरो मेडिकेल टेस्ट लानाय जागोन। अब्ला नोंथांमोना सेलेक्सन जायोब्ला नोंथांमोना जबखौ मोननाय जागोन इन्डियान नेभियाव। दा बेनो लोगोफोर, नोंथांमोननि सेलेरिया जागायगोन 21,000 निफ्राय जागायनानै 47 सिम जायो पार मान्थ। बेनिफ्राय ग्रेड पे थाबावो 5,000 नोंथांमोना मोननाय जागोन। आरो जायफ्रा प्रमोसन जागोन नोंथांमोना 47,000 निफ्राय जागायबावगोन, बेनिफ्राय 1,51,000 सिम नोंथांमोना मोननाय जागोन। दा बेनिफ्राय लोगोफोर एप्लाइआ दायो स्टार्ट जाथ'वाखै। एप्लाइआ 29 अक्ट'बरनिफ्रायसो जागोन आरो लास्ट डेटआ 2 नभेम्बरसिम थागोन। दा नोंथांमोननोथ' खिथाखाबाय आङो जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन अब्ला नोंथांमोन थाबैनो आं नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन। दा बेनिसिम लोगोफोर एप्लाइआ स्टार्ट जाथ'वाखै, जाहाथे नोंथांमोना रेडि जानो हायो। दा बेखौनो आङो मोनसे सर्ट नटिफिकेसन लाना फैग्रोबाय। दा 10 पास जानायफोरा बे पस्टआव एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन।